गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदान जु होननानै बर' बिमाफ्रा दख'ना बोखो बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना टाइटेल क्लिप थाम्बनेल नुनानै एसेबाबो कनफिउज जादों जानांगौ नंगौ आरो एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटआ जाहैबाय जोंहा मुंदांखा फैलाजे बरगयारी गासैजोंबो सिनायजानाय बिथांनि मोननैसो बाथ्रा जोङो खोनानानै गोजोननाय मोन्दों आरो जोबोद मोजां मोन्दों बिथांनि भाखनफोरखौ दा नोंथांमोना नायलांबाय था ससियेल मिडियायाव ओरैबायदि जाखांफुनाय मानसि ओंखारदों माने बेफोरबायदि जाखांफुनायानो जाहैबाय हिन्जाव हाबा जाखांनायफोरानो देखायदों आरोना सिख्लाफोरा देखायाखै बेफोरबायदि खामानिखौ हाबा जाखांनाय हिन्जावफोरा देखायदों माने ओरैबायदि फिन्दाखौ देखांनाय दख'नाखौ फैखांनाय माने दख'ना गामसानि जेबो मान सनमानखौनो गैयै बायदि खालामदों आरोना बर' हारियाव ओरैबायदि मान सनमान थांगासिनो दख'नाया जेबो मानानो गैया ओरैबायदि लासिसिं खालामनानै रिल्स बानायबाय दोङो फेसबुकनि गेजेरजों माबानि गेजेरजों गोबां मानसिया बुंबाय आंबो बुंबाय जा फैला साराबो बुंबाय आरो गोबां एक्टरफोराबो सासे सानैया बुंनो ओंखारदों दा बेफोरबायदिनो ओंखारलांगासिनो मानो होनबा बारानिफ्राय बारा जाबाय नालाय बेफोरबायदि गाज्रि रिल्स ओंखारनाया रिल्सखौ बानायनाङा होनाखै गासिबो बानाय गासिबो इन्जय खालाम फैसा कामाय मानो होनबा बेफोरबायदि मोजां देखायनानै नोंथांमोनाबो मानखौ लाखिनो नाजा बेफोरबायदि लं थं देखायनानै जे रिल्स बानायनांगौ बेफोरखौथ' रावबो एलाउ होआखै एलाउ होदोंबाबोथ' लासै सिंनि खोथा जायो गोदोर उन्दै नायनाय जायो बिमा बिफा फेमिलि दोङो मा दोङो बेफोरखौ एसे बुजिनानै सोमजिनानै भिडिअखौ बानायनो गोनां जायो आरोना दा नोंथांमोना नायलांबाय था आङो होलांगासिनो जे फैलाजे बरगयारी सारा बिथाङा मा बाथ्रा बुंखो मिटिंनि गेजेरजों एबा मोनसे मेलानि गेजेरजों गेवलां मेलफोराव बुंनाय नोंथांमोना रेकर्ड मोनसे नायनो मोनगोन भिडिअखौ आं स्क्रिनाव होनोसै दा गिबियावनो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय थ'दो जों बिदिब्ला फैला सारनिखौ नायग्रोनोसै ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंनोसै बैफोरबायदि लं थं देखायग्रा हिन्जावफोरनि बागै फैदो गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदान जु होननानै बर' बिमाफ्रा दख'ना बोखो बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे बेसे लासिंसिं बाथ्रा जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिन्जाव दङ जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ जाय फिसा हिन्जावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय बे बिमाया गावसो दख'ना बोखो बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंगोना दे रायजो राजा नोंथांमोन दा आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रिया साजोब्बाय होनना ओमफ्राय गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइआथ' बिदि थोनथाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै मानसिबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होनाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दख'ना बोखो बोखो फेन्दा दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय थेवबो गाव लाजिला मानो बेबायदि जादों कारना मा दा होमबा जोंनि होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस ओंखायनो आङो बुंला आंनिया जोब्बाय लेक्सारा नामा नङा होमबा दा मानो बेबायदि जादों जोंनि बिहामजो माने आं हाबा जायाखै दे दा बेखौ एसे नायबिजिरनांगौ दङ एसे सिगाङाव माखासे खोथा बुंलांदों दा जोंहा गामियाव समाज दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थाया माबायदि दा जोंहा बेखौबो साननो गोनां दं दा बेखायनो बुंनाया
जों समाज दानायनि खोथा बुंदों नखर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों जोंनि गामियाव समाज बेबस्थाया मा जालांखो दा बेफोरखौ नोजोर होनांगोन कारण जोंनि गामियाव बे सासेल' आइजो गैया सासेल' बिहामजो गैया बेहाल' गथ' गथाय गैया गामिनि गंफ्रोमबो नखराव गथ' गथाय दङ जायफ्रा जोंनि भबिष्यत जों गेरेमसा हारि दानो नागिरदों बे गथ'फोरखौ थांखिनानै जोंनि फिसाफोरखौ थांखिनानै जायफ्रा दिनै लेखा फरायबाय दं क्लास 5 आव फरायदों 6 आव फरायबाय दं 7 8 9 10 11 12 आव फरायबाय दं बेसोरखौनो थांखिनानै जोङो जातिखौ गेरेमसा दानो नागिरदों मानोना जोंनि बे लाइमोनफ्रा जोंनि बे फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बे लाइमोनफ्रा बे जोंनि फिसाफ्रा साफा साफा जातिनि दैदेनगिरि जानांगोन जातिनि साफा साफा गेदेर थुनलाइगिरि जानांगोन बिसोरनो डक्टर जानांगोन बिसोरनो इन्जिनियार जानांगोन मास्टार प्रफेसर साइन्टिस्ट एसएस आईएएस अफिसार जानांगोन मानोना बिसोरनो जानो हायो बिसोरनि अनगायै रावबो जानो हाया आरो जोंनि फिसाफोरनियाव बे टेलेन्टआ थै रोदा रोदा हाबनानै दङ दा बिसोरनाव बे टेलेन्टआ दङब्ला बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन दा बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला बिमाया फिसाजोनि सिगाङाव बिमाया फिसानि सिगाङाव दख'ना फैखो फैखो मोसाबा बे फिसानिफ्राय मा टेलेन्ट ओंखारबोगोन डक्टर जानाय टेलेन्ट ओंखारबोगोन नामा मा टेलेन्टआ ओंखारबोगोन होनबा जोंहा बिमा बिफाया दायित्व दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थायाव दायित्व दंना गैया बेफोरखौ नोजोर होनो थाखाय नङा होमबा दा आङो बुंबाय बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाया बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दा बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन आरो बेबायदि जानो गोनांब्ला जोंनि बिमा बिफानाव नाम्बार 1 गावसिनावनो सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वासा थानांगोन जे आंनि फिसाया मास्टार जानो हायो आंनि फिसाया डक्टर जानो हायो आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो आंनि फिसाया मेट्रिकआव 95% लाखिनो हायो बे सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वासा जोंनि बिमा बिफानाव थानांगोन आरो जोंनि बिमा बिफानाव सिमां थानांगोन दहाय बुंदों जोंनि गाहाय आलासि बिथाङा अमानो थेमाबो नायनानै होयो अमानो टाइमलि आदार होयो नंगौना फुङावबो होनांगौ सानसुआवबो होनांगौ बिलिफाङावबो होनांगौ अमाया गन्द्रानिफ्राय जै गबाय अमाखौ नागिरथिङो बिमाया माबाया बिमाया नङा बे मानसि बिमाया फै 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 बहा थांखो ना नागिरथिंबाय बायो गोमाबायसो खोमा सिखाव लांबायसो खोमा होननानै मानो नागिरथिङो खारन साननानै लादों बियो जोंनि सम्पतिया बेनो फाननानै 20,000 मोनगोन बन्दक दोननाय हाखौ बेजोंनो सुख'नांगोन जोंनि सिन्ताया बे अमाखौ जुदि सम्पति साननानै लानो हादोंब्ला नोंनि फिसाखौ नों मानो सम्पति होनना साननानै लानो हायाखै जोंनि फिसाया मा खालामो दा हरनि 12टा बाजियाव धिरबिलाव गोसोथोनायखौ लानानै बार्थडे खालामहैयो बार्थडे हरनि 3टायावसो न'आव फैफिनो बेखौ खिन्थु नागिरोसै फिसाया हरनि 3टासिमबो न'आव फैयाखै नागिरा अखानायै 12टासिम उन्दुयो जेबो बुङा मा बुंहैयो बिमाया थांनानै आयो फिसाया मेगन मोदै जादों खोमाहाय नै बाबु आबा आबा दे जिखौ फैनानै फैलायबावबायसो अब्ला नुखाबाय नोंथांमोना माने फैला जे बरगयारि बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों
बे गानखौनो लानानै माने गान ओंखारदोंमोन नालाय मडार्न लंथं जुगनि होननाय दा बे गानावथ' जेबो बेफोरबायदि दख'ना गानखांनानै रिल्स बानायनाय गैया नाथाय जोंनि बर' आइजोफोरासो बेफोरबायदि गाज्रि देखायनायखौ जोङो नुनो मोनदों बाथ्राखौसो बुंनाय जादों आरोना गाज्रि मोननो नाङा सिस्टारमोन आदै मादै नोंसोरखौ रिल्स बानायनाङा होनाखै रिल्स बानाय हाजारसे रिल्स बानाय एन्जय खालाम मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया नाथाय बैफोरबायदि गाज्रि सभाबै रिल्स बानायनायखौ रावबो मोजां मोना आरोना आरो समाजाव लाजिथाव होनना बुङो बेफोर खामानिखौ न'खराव फेमिलि दोङो मा दोङो बेफोरखौ देखायजाया आरोना प्राइभेटाव लाखियो बेफोरखौ भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामना होनाङा दा बै बाथ्राखौनो जोंहा फैला साराबो बुंदों आरो गोबां मानसियाबो कमेन्टनि गेजेरजों राहरगासिनो अब्लाबो मानियाखै आरोना मानसिफोरा नोंसोरनि गोसो नङा जोंनिसो गोसो नोंसोरनि पार्सनेल लाइफ गैया जोंनिसो पार्सनेल लाइफ जोंसो जागोन बेफोरबायदि बुङो आरोना कमेन्टआव दा बैफोरबायदिखौ साननो गोनांबा सिस्टारमोन गोबां रं जागोन दै गोबां मानसिजों रायजागोन दा गतिके रायजास्लायस्लाय नोंथांमोना माबा मोनसे खामानि माव जे नोंथाङा दख'ना गाननानै रिल्स बानाय बेफोरबायदि फैला फैसे खालामनो नाङा मोनसे मोजाङै भिडिअ बानाय मोनसे मोजाङै रिल्स बानाय ओरैबायदि मोजां कमेन्ट मोनगोन नोंथांमोना रायजोफोरनिफ्राय ओरैबायदि गोजोनथाव सापर्ट मोनगोन दा बेखौसो नांगौ दा बैफोरबायदि फैलानानै रिल्स बानायनाय रायजानाय मानाय बैफोरखौ थ' मोजां मोननो नाङा आरो नोंनि गोसोआवथ' दुखु नांना थागोन नोङो कमेन्टआव रायजाबा ओरैबायदि आंखौ राहरदों माबादों होननानै बेनिखायनो जोङो गासिबो बुंनो रिक्वेस्ट खालामहरदों मानसिफोरा माने बेफोरबायदि गाना मडार्नानो जाथों नाथाय बै गानखौनो लानानै जे रियेलाव खालामथारनांगौ बेफोरबायदि नङा गाना मोनसे एडजास्ट खालामनाय बायदि जायो माने रियेल जाथायजों लोगोसे बुजाबफानाय रखम खालामनो हायो आरोना गानखौ दा बेखौनो लानानै जे खालामनांगौ दा फिल्माव होमबा नोंखौ आं मोनसे एग्जाम्पल बुंनि फिल्माव गावथारनाय सुथारनाय नुयो बैखौ लानानै नों गावनो सुथारना थैगोन नामा मोनसे सुथारनाय गान दिहुनसं जेगारजों सुना थैगोन होननानै दा नोंथाङाथ' बेखौ सुथारना थैनाय नङा मालाबाबो सुथारना थैनाय नङा दा गानाव लंथं होनना बुंदों नोङो लंथं खुनानै मोसादों जेगारजों सुथारना थै होनना बुंनायबाथ' नों सुथारना थैनाय नङामोन मालाबाबो दा बैखौनो बुङो गानखौ लानानै मेक्सिमाम नोङो गानजोंनो लोगोसे भिडिअखौ बानायफानो नाङा गानाव जिखियानो जाथों नोङो गानखौ लानानै मोजांसो माने मोनसे रिल्स बानायनो सोलों आरोना गानाव गाज्रि दोङो नों गाज्रि गानखौबो लानानै नोङो मोजां रिल्स बानायनो सोलों अब्लासो नों मोनसे मान मोनगोन आरो बर' हारिनि दख'ना आर'नाइ गामसा गासिबो माना थागोन दा बैखौनो बुङो गाज्रि मोननो नाङा भिडिअखौ बुंनायनि थाखाय रिल्सखौ गासिबो बानाय रावखौबो बानायनाङा नाखै गतिके आंबो रिल्स बानायगोन आंबो बेफोरबायदि गाज्रि आंखौ नुनो मोननाङाथों बेफोरबायदि नोंथांमोना कमेन्ट खालामनो रोंनांगोन नंगौ दा बेखिनियानोसै बुजिदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ जोंनि गोरों गोराफोरा गावनि बिमा बिफाफोरा गासिबो नुनानै गावनि फिसाजो फिसालाफोरखौ एसे होबथानो हानाय बायदि थेंक इउ सो माच नायनायनि थाखाय आरो बुजिदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो बुंखाबाय गोजोन्थों नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय